सान्दुङा ओरैबायदि गोसा दुंबोबाय आं जि सुना होदोंमोन दहायनो सुना होदों ओमफ्राय एसे बेलथाय बेलथाय होनि नङाबा सानिया राननानै सिंनिया राननाय नङा मा उन्दुना थायो बिसोर सैमाया हाजिराबो दङ फाथो सुगासिनो दङ नै फाथोखौ लामना होजोब्बाय जिरनानै गस्ला नै सुना होजोबदों इथिंबो बेलथाय बेलथाय होनि नङाबा राननाय नङा मायाबा मोनसे जाना लानोसै आं मा दं मा गैया बिस्कुट लाबोना दोनदो बिस्कुट मिस्टि लाबोना दोनदोंमोन नैलाय खोबना दोनासै मोनसे जानोसै खुरैलायनाय बिस्कुट मोनसे जानोसै सान्दुं गोसायावहा बाल्बखौ फोजोंना दोनबाय थाबा जि बोरैबा मोनो आं ओंखायनो अफ खालामजोब्बाय दाउफोरालाय मानो गाबख्रावजोबखो मायाबासो नुदों नामा नै लोगोफोर जोंहा कमलाया जि थायखादों गाहाय गाहायावनो बिथिंबो बारि गंसे दङ बैथिं बारि गेजेर मानि दङ ओमफ्राय नैबे फांसेनियाबो बिराद थायखादों गाहाय मानि ओरैबायदि थायदों नै मोनबाथाय जानो मोनसिगोन ओरैबायदि थायदों नैथिं ओइ सिंथिंबो मेरला मेरला थायदों बेफोरो सोब कमला गोजा सिङावबो दंबावोसो बै सिङावबो माबा मौसुमि फिथाइबो दङ आं देखायहैनि र' आयु नायलाय आं गोजाननिफ्रायसो नाहरबाय थायोमोन दिनै खाथियाव नायफैबाय जि थायखादों नायलाय आयु नै जि गाहाय मानि थायखादों बेफोरमानि हा मानि नांलायलायनो थायदों ओरैबायदि थायखादों गोजौआव बारा गैया गाहायावनो थायजोबदों आरो रुमाव लांना जाहैनोसै जि गरमखा फेनाव आराम जानोसै कुकु कुकु लिंबाथाय फैखायो दायो जाना लानोसै जाखांनानै फिसा खामानि दङ आंहा बे खामानिखौ आं मावनानै लाग्रोनोसै
आरे बिस्कुटाबो जि गरम मोनबाय जाखांजोब्बाय दायो खामानि मावनोसै आं लोगोफोर खामानिखौ मावनानै लाग्रोनोसै मानो होनोब्ला स्कुलनि एग्जाम जाबाय थादों आरोना गथ'फोरनि ओमफ्राय बेनि थाखायनो आङो दिनै बिखौ माने मावनानै दोननो थिनदों आरोना आंना हासबेन्डआ आंना बोराया ओमफ्राय आं बिखौ मावनानै दोननोसै ओमफ्राय दसे उनाव आरो गोबां खामानि दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लानो नुलांबाय थागोन ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला आं मावबाय थानोसै दा दसेनि थाखाय जोबथ'बाय आं दोनथ'नोसै ओमफ्राय आरो माखासे पेपार दंबावो आरोना बेखौ आङो दा हरावसो बानायनोसै आरोना दा हराव माने दा बेलासे जिखुनु टाइम मोनबानो बानायनोसै आरोना ओमफ्राय दाथ' आरो सानजौफु बिदि अहा एसे जिरायनो रेस्ट लानो लुगैयो नालाय ना सोमना दोनदों नै मासे फिसाया थैबायानो थास'जों संनोसै नाजों थास' नङा था आइया सुना गालांखाबाय अमा बेदरदो आलुदो भाजा संनोसै बाजारनिफ्राय फिथा लाबोदोंमोन ओमफ्राय साहा लोंना लाग्रोनोसै ओमफ्राय लासै लासै संबाय थानोसै बाइजों आंजों रावबो गैया हाजिरा दङ हाजिरानो साहैनो थांदों आइया खुलिनोबो हाला गुसु जायाखै गुदुं गुदुंखाय गोथाव जादों आं ओरैनो मा गुदुं गुदुंआसो दायो आं संनायखौ स्टार्ट खालामनोसै अमा बेदर आलु भाजा संग्रोनो नागिरदों बिनि उनाव आङो थाजों नाजों संगोन आं बिदिब्ला रायलायबाय थाला आं देखायलांबायल' थानोसै आं मा सङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मानो होनोब्ला आं माने बिदि फारसेथिं केमेरा हमनानै बिदि एरनानै मानानै आं बुहुत माने खस्थ' मोनो आरोना बिदि हमना होग्रा माग्रा मबाइल हमना होग्रा माग्रा गैया नालाय आं खस्थ' मोनो बिनिखायनो आङो संलांबायल' थानोसै आरोना रायलायबाय थाला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा सङो
सान्दुङाबो ओरैबायदि गोसा जादों आयु दैज्लां बोथोरनि सान्दुं बायदि जादों आरोना ओमफ्राय बेयाव संनाय खावनाय खस्थ' मोनो आरोना बिथिं भिडिअ बानायबाय थायोब्ला एरलाय केमेरा हमलाय मालाय खस्थ' मोनो आरोना सान्दुं गोसाजों बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दहायो माबायावहा मा बुङो दामजाङावहा ना सोमना दोनदोंमोन ना नास्राय ना गोरै ना फिसा फिसा बेखौ मैगङा गोथाव जानायनि थाखाय ओरैनो मानैसो होनो थाखाय आं फ्राय खालामबाय आरो ओमफ्राय कालाराबो खम जाबाय ओमफ्राय जेखि जाया आं फ्राय खालामबाय नै आंना मैगङाबो गोदौबाय दायो गोदौनानै बेखौ साग्रा गनजों सानानै ओमफ्राय नाखौ होबानो गोदौ होबानो आंहा मैगङा मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो मोनानि थाखाय आङो स्टार्ट खालामफिनबाय खामानिखौ मावनो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर